फिसालाखौनो जोबोद टेनसन मोनबाय दङलै आङो। दाथ' आङो हारसिंबासो बिन्दास मोनसिगोन। अम्बिकिखौबो हाबा हरनो हागौबासो टेनसन फ्रि जासिगोन आं। अम्बिकियाथ' अम्बिकि र'। बे फिसालाखौसो दा सोरनो हरनो आङो। 5,000 10,000आवनो फानगौमोनलै आं सोरबा बायनायमोनबा। नाथाय सोर बायगोन? बिमानि खर' जाग्राया साला डिस्टार्बसो जाना दं बेसेबा। सोरनि फनलै? ए नोंसो मा खौरांलै आसोल? आसोल नोंसानियाव लोंनो थांगासिनो जोंफोरो। नंगौना नङालै? नंगौना नङा नोंसानाव लोंहैनोसै। दे फै होमबा लोंग्राखौ जोंफोर लांनोसै। ओमफ्राय नोङो बेदर लाबोनानै एवना दोनफै। दे जागोन दे आसोल। ओमफ्राय ओइ आसोल आंनाव खिन्थु बारा फैसा गैया दे। बेदरा आधा किल'ल' जागोन। आधा किल'ल' लाबोनो हागोन आं। जागोन जोंफोर सानैल'सो थांखागोन। नोंसाबोथ' न'आव रावबो गैया बिनानाव सासेल'सो दङबा। औ गैलालै माथो बुंबावनो गैला रावबो। दे मा टाइमाव फैगोन ओमफ्राय? जोंफोरो बिदिनो 2 घन्टासोनि उनाव थांगासिनो। बेदरा लाबोना दोनफै। फैसाखौ दिहुनफिनना होगोन दे। बेदरखौलाय जोंफोरनो लांनो हागौमोन नाथाय गोबाव जागोन ना। जोंनिया थांनायावनो एसे गोबाव जागोन। दे नों टेनसन लानाङा दे आङो आधा किल' लाबोनोसै नङाबा बाखि लाबोगोन दे आधा किल'सो। सेरसे लाबो जाखावनांगोन लोंखावनांगोनलै दिनै। बाखि दखान दंखायोबा? दङ ओं दङ। दे आङो जों थांनानै हैगासिनो। नोंसोर मालाय फैसा गोनां मानसिलै दिहुनना लाफिनगोन आं फैसाखौ। टेनसन गैया नोंसोरनिया। दे लोंखावनांगोन दिनै। ओमफ्राय बेदरा मा अमा बेदर ना मा? औ अमा बेदरखौनो लाबोबानो जाबाय। दे होमबा आसोल दोनथ' लायनोसै आं। दे। दिनैबा हले बिसोरनि सायावनो दोखो लोंनांगोन जानांगोनलै। माथो खालामबावनो आरो जानांगौ लोंनांगौल'सो आंनिया दा। मैनाथि नोंखौ गोसोखाङोलै आङो लोङाबा थानो हाया। जों लावदुमखौ जोनोमखौनो होनाङामोन साला। जोनोम होनानै बेसेबा गिदिर गोरोन्थि मावना लादों। आरो बेफोरबायदि जागोन होननानै सोर मोनथिगौ देनाय। मानसि नागिरगासिनो र' आं बेखौ फानहरगारगोनलै र'। बिमानि खर' जाग्रा फाफि गथ'फोरखौसो सोरबा फिसिबाय थागोन दे। बे आगै अम्बिकियाबो बांद्राय देखायबाय थादों र' बांद्राय अननाय देखायो। हाबा हरनोसै आं बेखौबो हाबा अबावबा सोरखौबा मोनबानो हाबा हरनोसै आं। जिखिजाया बेदरा लायनोसैलै अबावबा मोननाय नङा। मालाबा आरो बेदरफोरा थोआबोना। जिखिजाया लायनोसै लोंखावनांगोनलै दिनै जाखावनांगोन। जानांगौ लोंनांगौ आरो दुब्ला। आंनियाथ' जेबोआनो गैखाला जानांगौ लोंनांगौ थैनांगौल'सैसो। बिबारि थिलुआलाय? आङो दखानाव माबा माबि लाबोनो होखोमोनलै। गैया बियो देवानिया आथिङा मोजां जानायखाय गैया न'आवनो थाला। देवानिनो। औ आथिङा हामनायखाय न'आवनो थाला माथो। थेवब्लाबो दे इसोरनि अननायाव हामबाय। औ आबौ आंलाय डक्टरा फाहामनो हानाय नङासो सानदोंमोन। हादों दे इसोरनि अननायाव। हामबाय दे इसोरनि अननायाव न'। 2 लाख थांबाय आरो फैसाया। दे थेवब्लाबोथ' हामदोंना फैसाया थांबाबो। फैसायालाय मा खामायबानो ओंखारफिनो। हामनाय नङा होननानै बेसेबा टेनसन जाबाय दंमोनसै आं आब'। माने बै खेबसेबो लांदोंमोन ना एसेबां गोजानाव थेवब्लाबो हामासै। बेनिखायनो सानबाय एबारबो हामनाय नङा फैसाल' थांगारगोन होननानै नाथाय हामबाय दे। बेसेरा खम मोजां मोनदों एसेबां गोबावबो थांनो हायाखैमोन बियो। औ दा आरो आथिङा हामनायखाय गैया गिदिंबायानो थासिगोन न'आवनो थानाय नंला। न'आवनो बेखौ लोगोफोरा नागिरफैबाबो मोना। बेसेथार सिगां न'आवनो थाबाय थायोमोनलै उन्दैयाव। दा सेंग्रा देरनानै न'आव थाया जादों बियो। फन खालामनानै बिहरबानो जाबाय फैसा दंखायो खोनादे बिनिया। हेलौ टिल्लु अबाव दङ नोङो? आं सकआवनो दङ मानोमोन? आंनि थाखाय सेम्पु लाबोनो हागोन ना नोङो? सेम्पु? दे जागोन दे। ओइ टिल्लु बयलार बेदर आधा किल' लाबोनाय। बयलार बेदर जायैया बेसेबा गोबाव जाबाय लकेलल' जाबाय थायोना। थै बयलारखौबो जायो नामा? लाबोनाय आं जानो लुबैसोदों। दे जागोन दे। अबाव दङ बा आथिङा हामनायखाय नोङो देवानि जाबायानो ना? एसेबां गोबाव बोरावबो बेरायनो मोनाखै। दे थेवब्लाबो लाबोनाय 12था 1थाफोराव फै दे सफैथार। जागोन दे दोनथ'। आङो ओंखाम संहैनोसै र' आब'। थौ सानैबो संहैनि। बेदरखौ आं एवगोन दे दिनै। नों एवगोन? दे जागोन दे। ओंखाम आरो ओंख्रिखौ आं संनोसै नों बेदरखौ संबानो जाबाय। जागोन दे। माथो खालामबावनो आरो जानायनि अनगा माथो जेबोआनो गैला। बिदिनो थानांसिगोन आरो लाइफआवथ' जेबो खुसियानो गैखाला।
राहुलासो मालाय जेबो टेनसन गैला खोना आंखौथ' गोसोखौनो खांला खोना आंबो माबा बेखौसो सानफ्लांबाय थायो साना सानबाबो थाथों दे मालाय हिनजावजोंनो खुसि थाथों खाफालावनो गैखायाबा आंलाय लुबैबानोखि अबाव मोनबावनो दाथ' मालाय बेयो मालायनिसो जाबाय आंबो मानो सानफ्लांबाय थायो मालायनि हौवाखौनोथाय मालायबा हिनजावखौ हानिमुनाव लांलायगोन खोना औ लांखागोन मालाय सना फिथर मानो लाङा जानो देनाय मोजांथारनो गियानिथारनो दे लांथों दे आंहालाय माथो जादों लांनांगौ लांनांगौ अननांगौलै अननांगौ आंहासो खाफालानो गैया रावनिबो अननाय मोननो खाफालानो गैया आंहा अम्बिके ओइ आगै अम्बिके ओजों फैलाय अम्बिके खोनादोंना खोनायाखै मायो आदा दा बिदिबालाय खोनाया ना मायो नङा माने आदा आङो खोनादों राजानो जि गानहोदोंमोन आं गस्ला सुवेटार गानहोदोंमोन आङो गेजेर गेजेर गोजांनो होनांगौलै बेखौबो साजा होनांगौ बिमानि खर' जाग्रासो बियो बिखौथ' बुनानै बुंथ'ला आरो माबा अम्बिके आगै आंहा लोगो सानै फैयोनो नै अमा बेदर सेरसे लाबोदों आं एवहैथां सोर लोगो लोंग्रा लोगोफोर सिखोना दा नै एवहैथां सेरसे लाबोदों आं अबेनि लोगो आदा बेनि माने जोंफोर सिगां जोबोद लोगोथारमोनलै स्कुल टाइमनिफ्रायनो बिसोर दाबो बावाखै आंखौ फैयोनो जोंहानाव दिनै आलासि जानो ओमफ्राय खैजोन फैदों सानैल' ओमफ्राय ओंखाम संनांगौना संनाङा आदा ओंखामखौ जाबा जाबाय जायाबा थाबाय एसे बुरजा संबानो जाबाय लोंनोसो फैनो नागिरदों बिसोरो बेदराथ' सेरसे मानिखा जाग्रा मानसिबो बारा गैया जोंफोर साब्रैल'सो जागोन दालि एसे संदो जेबो एवबाबो जासिगोन दे बे बेदरजों जासिगोन एवहैथां बेखौलाय मानो बामबाय दङ दे फुथुहैथां बेखौ थां थाबैनो एवहैथां संहैथां ओरैनोबा सानबा गुसुंखा गोबाव जागोन थां फुथुहैथां बेखौ जागोन दे आदा दसे लाबावनि र' आदा दसे 5 मिनिटसो मानोना दानि बावैसो उन्दुलांदों बियो लोगो फुथुना दोनबाथाय सिरि मोनबाथाय आरो दोखो गाबगोन गाबथोंलै गाबालाय माथो जानोखाय बिमानि खर' जाग्राफोरखौसो ज्राब गारना दोननांगौ नो थांनो एवहैदो बेदरा मोनफैसिगोनानो खोना आंनिया लोगोफोरा खोनादोंना अम्बिके बेदरखौ गोथावै एवदे नोंखौ बाख्नायनाय बायसि जागोन दे आदा माबा गोथावबा जागोन ना जाया माबायसिखौबा गोथाव मोनो बिसोरो जेनेबा माबायसि संबाबा गोथाव मोनो टेनसन गैया दे नों रोंखागौ थां गथ'खौ फुथुना दोनदो मोनफैथारसिगोन बिसोरो आदा नोंनियालाय माथो थाइसेबो फैसा गैयामोन बेदरखौ बोरै लाबोखो फैसाया गैया माने दङमोनलै एसे 100 ना 150 दङमोन मालाय बिसोर फैसा गोनां मानसि दिहुनना होगोननो फैनानै बाखिसो लाबोदों आं बाखि औ बिसोर होगोननो माथो फैनानै फैसा गोनां मानसिलै मालाय बिसोरो टेनसन गैया लोंग्राफोरखौबो लाबोखागोननो बेसेबा दामिसो लाबोखागोन बिसोरो नोंबो लोंनाय नायनो हागोन दे दिनै नोंथ' लोंफेराखै न' नाङा दे आदा आं लोङा आङो लोंफेराखैबो आरो लोंनोबो साना मालाबाबो थेवबाबो बेसेबा दामिनि लाबोगोन ना बिसोरो लोंनाय नायनो हागौमोन ना ओहो आदा आं जेमान दामिनिबाबो खम दामिनिबाबो लोङा आरो आं बेफोर निसा बुस्थुफोरखौ मोनामनाय मोनसोयो जाम्बिलै नोंबो सासे लोंनांगौलै लोंना होनांगौ होमबासो टेनसनफोरा फ्रि जायो एसे नोंहालाय माथो टेनसन दङ नोंहा जेबो टेनसन गैया दे दा ना उनाव हाबा जाबासो टेनसन जागोन नोंहाबो थांदो एवहैदो बेदरा ओंखाम ओंख्रि संनो दङ माथो गोबाव जागोन थां गथ'आ फुथुहैदो रागासो जोंखाङोलै आं बेखौबो सम बिमानि खर' जाग्रा गथ'खौनो मानो एथ'ग्राब अनो बियो फन हरो र' कुत्ताफोरखौ बेसेबांसो मोनफैखोबा हेलौ हारामिफोर बेसेबांसो मोनफैखो माथो खबरानो गैया सग' मोनसिगोन सग' मा सिनाय हागोन ना हाया ससे लायनो थांनांगौ ना मायो औलै माथो सोलायजोब्बाय बेसेबा गोबाव जाबायना जोंना फैया लांफै नंगाबा ससे सकसिम दे आं थांगौ बेदरा लाबायना लाबाखै लाबायब्रा दा एवनो थांबाय लोंखावनांगोन जाखावनांगोन दिनै नोंसानियाव बेसेबा बोसोर जाखाबायबो नोंसोर जोंहानाव फैया दे थांगौ आं दे खुक्ताफोरा साला जानाय लोंनायल'थार लायनि र' ससे सना लेक्ट्रिसिटिखौसो लोगो हमनो थांनांगौमोनलै बेसेबा गोबाव जाबाय सनाखौ नुयिया भिडिअ कलावथ' नुयो देनाय थेवब्लाबो रियेलाव नुनायानो थायाखै एसेबां गोबाव जाखाबाय फन खालामनि र' बेसेबा गोसोखांदों आं
हेलौ, मा खालामदों आंनि सना फिथर? दङ र' जिरायबाय दं, माथो खालामबावनो। नोंलाय? आङो बिदिनो सकआव फैदों र'। बा आथिङा हामनायखाय बेसेबा बेरायथिंबाय दं माथो नोंलाय? रेस्टखौनो होआखै आथिंखौ। औ सना, नोंखौसो लोगो हमनो थांनांगौमोनलै, बेसेबा गोबाव जाबाय नोंखौ नुयिया। मा नों आंखौ नायनो लुबैला नामा? गोसोखाङो ना खांला? खाङो, मानो खाङा जानो? होमबालाय मानोथ' सानसेबो लिङा? लिंगोन र' सना। आं माने मानसिया आजिखालि जोबोद टेनसनाव थायोलै। मानो सना? नोंलाय मिन्थिखागौआनो माथो। जेब्लानिफ्राय आङो गावनि न'खौ गारना फैदों, अब्लानिफ्रायनो आंनि गोसोआ मोजाङानो नङा। सानफ्रोमबो न'खौ गामिखौ गोसोखांबाय थायो आङो। आरो आदाखौथ' रागाबो जोङो, आरो गोसोखांबाथाय दुखुबो मोनो। गासैबो नोंदानि थाखायनो जाजोब्बाय। औ, बिबारि बाजैयालाय माथो खौरां? बाजैयाबो आदानि थाखाय गाबबाय थायो खोना न' सानफ्रोमबो। धै फटुवा, फाल्थु मानसिनि थाखाय गाबो नामा? गाबा, मालाय आब'आ बुजिनो गोरोंखा। दे, गाबबाय थायाबालाय मोजांसो। लाबबो गैया थगायसुला मानसिफोरनि थाखाय गाबनानै। थगायसुलाल' नङा नोंसा आदाया, थकेबास धंस' खालामग्रा, दाखु गोद्दार जुवादारि। माने बुंबाबो फोजोबनो हाया। नोंसा आदानि बाथ्रा सानबानो आं बेसेबा रागा जोङोलै। माथो खालामबावनो आरो। बिनि थाखायनो गांजेमा गोसोम रानिखौबो लाखियासै। गांजेमा गोसोम रानिखौ बाद होलै सना, गुबुन मोनबावगोन दे रुवाथि। ओहो, आं गांजेमा गोसोम रानिखौ असे बिनानाव बायदि सानना लायोमोनसो। रुवाथि बायदिखौनो सानना लाया। दाबो गोसोखांबाय थायो आं बेखौ। बारा थिग मोनामोनलै आं बेखौबो। आंखौ माबा नायबाय थायोमोनसो। नोंखौ नायबाय थाबानो थिग जाया आरो। मोजांमोनथ' बियो। आं बारा थिग मोनामोनलै बेखौ। सुवामोन आं बेखौ। माबा थिलु, नोंबो मा मा बुंबाय थायो? आंहाबा गांजेमा गोसोम रानि थांनानै बेसेबा दुखु। आं बुंदोंना असे सानना लायोमोन होननानै। सरिलै सना, सरि। बुंफ्लांबाय। नोङो मा गावगायखौ नायबाय थानायखौनो गाज्रि सानो आरो? नायोमोन आरो मायबा मोनसे खारनाव। माबा, नोंजों आंजों मोजां मोनलायनायखौ मोनथियोमोननो बियो। मा? मोनथियोमोन? बिनिखायसो नोंखौ नायबाय थायोमोन खोना बियो। होमबाथ' नोंसा आइमोननो खिन्थाखादों बियो? खिन्थायाखै, रावनोबो खिन्थायाखै बियो। आंनोबोसो खिन्थाबावाखैमोन, दाखालि थांखालिसो खिन्थालांदों। बा, खिन्थामाराखै न'? गुबुन रुवाथिबाथ' खिन्थाना होगौमोनसो। नांज्लायनाय जागोन होननानैनो खिन्थायाखैमोन खोना बियो। नंगौ खोना। बा, रावनोबो खिन्थामाराखैमोन बियो मोनथिनाबो। सिरि सिरि लाखुमाबाय दङमोन। आसुरित। अबाव मोनबावनो बेखौलाय, मोनला। गैलालै, धंस' जाजोब्बाय आदानि थाखायनो। आदानि थाखायनो धंस' जाजोब्बाय। मा बुंबावनो बन्दुफोर, न'आनो गैलालै, बायला जिला जाजोब्बाय। बानायनोबो हाला आङो। उनाव लासैनो लुनो हागोन दे फाखा न'। फाखा न'? गैया दे भाइ गैया, बे जोनोमाव फाखानि न' लुनो हाला आङो। हानिखौनो हायाखै आरो फाखानि। अम्बिकी, आगै अम्बिकी, सियार लाबोनाय। मा होनदों आदा? सफैबाय आदा मोना? औ, सियार लाबनो होदोंमोनलै आं, खोनायाखै नामा? खोनायाखैमोन आं आदा। आदा, आं नोंसोरखौ बारियाव जगोन होननानै सियारखौ ओजोंनो दोनहैजोबखादों। दे होमबालाय ओजोंनो जहैनोसै, ओजों सान्दुंबो गोलैयो। मा एसे समायनालै, फसायबायसो आं। जारौनो मेथाइबो लाबोनाय जायासैलै। आदा, जेबो नङा। थेवब्लाबो सिख्ला मानसिफोरा मेथाइ जाना मोजां मोनोना। गथ' गोरलै रखमनो। थ' होमबा बारिथिंजायनो जहैनोसै। ओमफ्राय आगै, बेदरा मोनबाय ना? मोनथ'वाखै र' आदा, मोनसिगोन। 5 मिनिटसोनि उनाव मोनगोन ना? औ आदा। थ' होमबालाय बारिथिंजाय। नोंनि मुङा अम्बिकी नामा जारौ? आया, बेलाय मानो थालांखो? आदा मोनजों थांनो गारै? औ आदा, आंनि मुङा अम्बिकी। ओमफ्राय फरायबाय दं नामा? गैया आदा, फरायला आङो। नों जोबोर समायनाथारलै। बयफ्रेन्ड दंना गैया नोंहालाय? आया, मा सोंलाबायदों बिलाय? मानसिखौनो थिग मोनाखै आं। मा होनना बुंनो आं दा? बुंदोब्रा जारौ, ना सोंनायखाय गाज्रि मोनदों? मोनाखै दे। नों दङ होनना मिथिबाथाय आं नोंनि थाखाय मम' नङाबा चावमिनफोर लाबोगौमोनलै। आं मिथियाना। माने आं नोंसो आदानि लोगो नङाना, आं मिथिया। बै सासेयासो लोगो आदानि, आं आरो बिनि लोगो। सयथिनिबो आं नोंखौ थानाय होनना मिथिबाथाय आं नोंनि थाखाय चावमिन नङाबा मम'बाबो लाबोथारगौमोन। जानो नामा? जानो? आङो लाबोनि दे, जानोबालाय। नाङा दे, आं जाया। आं मोजां मोना बेफोरखौ। साना भाजा जानो? साना भाजा? जानोबालाय लाबोनोसै आङो। जाया दे, जेबो जाया आं मोजां मोना बेफोरखौ। ओमफ्राय बयफ्रेन्ड दंना गैया खिन्थायासै माथो? अनजालु आदानाव सोंबानो जाबाय।
मानोब्रा नोंनो खिन्थादो नानि जारौ। दे होमबालाय आदा आङो ओंख्रिखौ नायनोसै नोङो आदामोनदो जिराय थां। जारौ आंनि थाखाय दै गिलाससे लाबोनाय। जागोन दे थांनाय आदामोनजों जिरायनाय आं लांगोन दे ओजों। नाङा दे नों थांलायनाङा लाबो दे दानो लाबो गांसोदों आं। जागोन दे माबायसि मानसिफोरासो मोनफैयो बे अनजालु आदायानो मानो लाबलाबायो बेफोर मानसिफोरखौ आं मोजां मोनथारालै। मा एसे समायनाब्रा आंनोबा हरगोन ना हरा हरबाथाय हाबा लागोमोनलै आङो। होमब्ला मा खालामबाय थाखो? र' दै गिलासे लोंलांनि र' आं दै गांसोदों। नांगौमोनलै आंनो सिख्लाखौ फसायसोदों आं नाम्बारखौबो बिना लांगोन र' आङो। ओइ जारौ आंनि जागोन ना नोङो? थै आंबो नाम्बारखौ बिना लांमारनांगौलै। बा दै गिलासखौ लोंखांनानैबो थांनो नागिरालै आं फैनायखायसो माबायसि मानसियानो माबा आं एसेबो सुखुवाखै। आदायानो मानो लाबोनांगौ देनाय मैनाथि बाजै मा जाबावनोलै अनजालु आदाया गैला। बाजै आं सानफ्रोमबो गियो मोनथिगौना अनजालु आदाया सानफ्रोमबो जुमाय लोंग्रा जाबाय सानफ्रोमबो फेयो मालाबाथ' न'आवनो फैया फैबाबो 11टा 12टाफोरावसो फैयो। मैनाथि बाजै मा जाबावगोन दा जोंफोरो आदाया जेबो खामानिबो मावा फैसा थाइसे थाया आदानि आखायाव आंसो दाखालि आंनि दाउखौ फाननानै खरसा खालामदों। लावदुमखौथ' इसेबो जाया मोनबा फानगोन होनबायसैसो। मैनाथि बाजै नोङो मानो नागारलांनांगौ जोंफोरखौ नोङो नागारलांनायनिफ्रायनो जोंफोर आलाय सिलायलै बाजै। दा नै सोरबा सानै मदाफि लाबोदों मानसिफोरानो थिग नङा गाज्रि गोजासो आंखौ बोरैबा एदावहांसो खालामबाय दङ सासेयाथ'। आं बेसेबा गिनासो दङ दा मानो लाबोनांगौ बेफोर मानसिफोरखौ मोजां नङालै बिसोरो बाजै आलाय सिलाय जालांबायलै जोंफोरनि न'आ। नों थानायाव बेसेबा खुसिमोन नों जेब्लानिफ्राय थांदों गैला। आदायाथ' लोंनाङा होनबाबो बाथ्रा मानिया रायोसो आंखौ हाबासो हरनो नागिरो। आं हाबा जाबा लावदुमा मा जागोन? लावदुमखौ आदाया नायनायानो नङा फोरानना दोनगोन बियो नङाबा फानबाय बायगोन। मादि जागोन आं बेखौनो सानबाबो सानख'नो हाया। मानो लाबोनांगौ बिसोरखौ आं मोजां मोना बे मानसिफोरखौ एसेबो। अम्बिके बेदरा दाबो मोनाखै नामा? मोनबाय खोनादे बेदरा। आदा खांनोसै आङो। बेदरा खांनानै राननानै हैदो जोंफोरनो बुरजा होदे बिसोरनो आरो नोंबो जानो लाखि। ओमफ्राय ओंखामजोंबो जानो एसे लाखि दे। जागोन दे आदा। खांदो गोबाव जाबाय लुबैयानो बिसोरो लोंमाराबा आगै? लोङालै आदा लोङा लागिबा नोङो आंनि भागोखौबो लोंनो हागोन दे। है बिदि भागो लालाय नाङा मेरला दंखायो फैसा गोनां मानसि जेबो टेनसन गैखाया मालाय। दे प्लेटाव राननानै लाबोदो नेबाय थाबाय बिसोरो। बे अनजालु आदायाबो माथा गरमसो जाबाय खोना लोङा होनबाबो माबा जासिबाय थायो गावगाया जुमाय फाग्ला जानायखाय आंखौ मानि लोंनो जासिग्रा जाबाय। माबायसि बिदा बियो आंखौसो लांनो होलायबाय दानो लान्थाया बेसेबा नायबाय थागोन आंखौ। बिसोरजों नुजानोनो गोसो गैला आङो बासोबाय आं नुजानोनो थिग मोनथाराखै आं मानसिफोरखौनो। लावदुमाबो सिरि मोनसिगोन।